Dokhona गानफैबाय नै सासे मानसिफोरा गल' हरजोबखाबाय गल'गासिनो बेखौ मानसिफोरा हनै केमेरा लाबाथाय नायगौ ओमफ्राय थ' सासेनि खामानि जोबखांनानै जोङो डाइरेक्ट दा दसे बेरायहैनि कुइन भिक्ट'रियानि जाय सिगांनि पेलेसमोन बे पेलेसा माबायदि बेयाव थांनि ओमफ्राय बिथांजोआ गाव हिन्दीयाव मोनसे ब्लग बानायगोन फुलावहाय बेयाव थांबा मिथिसिगोन माबायदि आंबो फार्स्ट टाइम थांगोन बेवहाय कलकाताया गोबां एडभान्स डेभेलप जाबायानो होनजायो बेंगलाव खिन्थु बिसिनाबो बेंगलना मिडोलाव नङा बिराद खोला जाफैयो बियो ओमफ्राय बिराद गोजान फैनांगौ जायो अराउन्ड नर्थ बेंगलनिफ्राथ' फैनांगौब्ला गोबां हाजारनि खाथियावहाय किल'मिटार जायो थ' बेबायदि आरोना ओमफ्राय जों दा थांगासिनो नैबे मा बिल्डिंमोन भिक्ट'रिया भिउ आदसा बिनिफ्राय नुहुरो अब्ला जों मोनसिगोन बारा गोजान गैला खाथियावनोसै बियो मोजां नुदोंना आं जुम खालामथाबनायखौ भिक्ट'रिया भिउ बिनिफ्राय थाङै होमबा आं थांफेराखै नालाय सासेनाव सोङाखै आं रबिन्द्र सदन थांगासिनो दङ थ' फाइनालि जों सफैमारबाय बै नुहुरनायानो जाहैबाय भिक्ट'रिया भिउ नैबे गरायजों ब्रिटिशार्सफोरनि थ' बे गाहायाव एडवार्ड 7निमोन बियो थ' थांनि उनजोंहाय दङ कुइन भिक्ट'रियानि सिगांनि जाय थाग्रा प्लेस बावहाय माने गोबाङा बुङो ना लन्दननि रानिया जोंनि भारतनिफ्राय कहिनूर हिरा खावनानै लांदों खायबा बुङो आरोना बे आंनि बुंनाय नङा बिदिनो बुंलाबायो नंगौ नङा ओमफ्राय दा बिनि माबायदिमोन प्लेसआ हाबहैनि थ' बाव हाबनानै देखायगोन नोंथांमोननो फुलै नायबानो जाबाय टिकेट लाबाय बिथांजोआ लंपेन्टआ समायदोंना ड्रेस लाबोफायनि आंनिखौनो थुआबो होदा गान होननानै लंपेन्ट गानामोननो बिसोरा जों हाबफैबाय दे सिङावहाय टिकेटआ खै थाखा लायामोनलाय मानसियाव 50 पार पार्सन 50 सासेयाव हाबनानै माने फ्रन्ट गेटनिफ्राय नैबाव गराया दय आं देखायहरनाया नै एडवार्ड थ' बैखौ नायदो माबे बिल्डिङा नै बैखौ होनाखै दे आं नैबे गोजौखौ होनाखै बे टावारखौ होनाखै नैबे एसे दाना कुइननि बानायनाय सिगां इसिबां बिदि बानायदों बै समावनो अब्ला इन्डियाखौनो बिसोरो फुरा गावसिनि पारमानेन्ट खालामनायनि खामानि आरो टारगेटआ बेबायदि मोजां ना जायगाया बावल' एसे थान्दा पार्कखाय कुइन भिक्ट'रियानि नैबे पेलेसावहाय भिडिअ लानो दख'ना गानफैबाय नै सासे मानसिफोरा गल' हरजोबखाबाय नोगोद गरम कलकातायाव ओंखायनो नैबे सानैखौ गानदोंमोन बे सुरिजार दख'ना होबाय दा ओमफ्राय एक्सपार्ट जाबायना गाननो रोंहांबायथ' आङो गल'बोथ' जागासिनो मानसिफ्रा ओमफ्राय नाहरासै दासो दा नाहरदों गन्थ'खौ मा खालामनो सानदोंब्रा ओइ नै गल'ल' नाहरखादोंमोन बेबो बिमा फिसा थानाया आं नाहरफिनबावगोन बे गल'ल' नायखादों नोंखौ हनै बेयो नायासै केमेरा लानायखौ बांद्राय गोलावद्रायोना गल'खौथ' नाहरगोन नों केमेरा लानायखौ नाहराखै बारा नायस्लु मास्लु खालामगासिनो सानलायलांबाय मानसिफ्रा ओइ नैबेबो गोगोम नाहरखादों गोगोम नाहरदों दे ओइलाय नाहरबावगोन बिसोरो केमेरा लानायखाय नायथियाब्रा लाजियो ट्रेडिसनेल फिन लाफिनबावनोसै आं गल'गासिनो बेखौ मानसिफ्रा हनै केमेरा लाबाथाय नायगौ ओमफ्राय नोगोद इन्टारेस्टिंब्रा केमेरा लाबाथाय आश्चर्य खादा औ चुपचापल'सै हनै केमेरा लाबाथाय damn crazy ओमफ्राय एकदम नै गल' फैजोब्बाय नोंखौ गल' फैजोब्बाय हनै जोंनि ट्रेडिसनेल ड्रेस आरो जोंनि ट्रेडिसनेल ड्रेस वार्ड नामा
Hey, थाबायलांनायखौ आदा जेम्स बायदि नुलायलांबाय आं र'। है नोंनावसो फकास होफिनबाय। थाब गान र'। वीडियो करने के लिए अलाउ किया है तो आप लोगों को दिखाने वाली हूँ। अंदर का नज़ारा देख सकते हैं। यहाँ पे बिल्डिंग ये कैसा बनाया हुआ है। ये भाई आसाम से हेलो तो बेयावहाय बिथांजों हिन्दीनि ब्लग बानायदों ओमफ्राय आंनि बर'नि एसेबाबो देखायनोसै बिनियाव फुल नुगोन आं बारा लायासै एसेल' जर्ज 5नि नैबे टम माने मुर्ति डेन्जार नुखायोमोन नालाय लान्था थानो बिराद मानसि क्राउड स्कुलफोरनिफ्रायबो मानिफ्रायबो गोबां मानसि फैयो भिजिट खालामनो जोंनि आसामनिफ्रायबो गोबां लाबोनो हागोन नैबावहाय माथाय बिथांजों देखायहरबाय नैबे कुइननि ड्रेस ओमफ्राय बेबायदि आरोना थ' फुल भिडिअ भिउखौ नायनोब्ला बिथांनि चेनेलाव नुगोन बिथांजोनि सिङावहाय नायबानो जाबाय फकासबो जाला मा लिरनाय दंमोन नायनो नागिरदोंमोन आं फकासबो जायाखै दाबो नैबेबायदि आरोना इनसाइड ओमफ्राय रानिनिबो मोनसे दंबावो भिउ ओमफ्राय नैबावहाय सिगांनि गासिबो पिकचारफोर गावसिनि मडेलफोरखौ दोनदों बावल' थान्दा फेन होदोंना सिङावहाय आरो गासिबो बे मार्बलानो जाहैजोब्बाय ओमफ्राय फारसेजों नायबावनि र' मा दङ सासे हिन्दीनि बुंगासिनो बेथ' ताजमहलनि माबासोमोन मा होनो मडेल पिकचार ओमफ्राय ओरै साइडजोंबो नुनो हागोन बेबायदि आरो थ' बाव नुनो मोनबावगोन जोंनि माबाखौ देखायदों बिथांजोआ नै भारतनि मानसिफोरखौ माबायदि खामानि मावोमोन बिसोर लेबार टाइप नैबेयावहाय ट्रेनखौबो बिसोरनो बानायदोंमोन नालाय सिगांहाय ट्रेना जेब्ला सोलियोमोन माबायदि लेबार टाइप बाहायोमोन ओमफ्राय मावनाय दांनायफ्रावबो माने सापर टाइप गावसिनि फुरा बेफोरखौ आखिनानै दोनजोबदों बै समनिफ्रायनो गावसोरनो दोननाय बेफोर आरोना गावसोर जेब्ला भारताव फैयो थ' बेबायदि झालमुरि जाग्रा जालासो नै ओरैहाय फुरा जंगल बेंगल टाइगारबो दंना बाव बेंगल टाइगार दं ना गैया फुरा हाग्रा गेजेर गेजेर बेजोंहाय टुरिस्ट ट्रेनबो फैयो कॉफी नाम क्या লাইন তো বসে ছিল স্টপ লক তো বসে গেছে প্ল্যাটফর্ম 대박 본질의 대박 टानेल सिङावहाय माला ओंखारफिनगोन नायनो बारबोनानैसो भिडिअ लाबाय आं आरो मोनबावनाय मोनसे वाव स्रां मोनलायदों